बर' थुनलाइ आफादनि 62थि बोसोरसालिया जथुमाखौ क'क्राझाराव खुंगोन। खुलुमबाय बड'सानि स्टुडिअ'आव आं फामि ब्रह्म नार्जारि। फैगौ बोसोर 2023 मायथाइनि 10, 11, 12 आरो 13 फेब्रुवारियाव सानब्रैनि मेहेरगोनां हाबाफारिजों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पाटगावआव खुंगोन बर' थुनलाइ आफादनि 62थि बोसोरसालिया जथुमाखौ। दिनै क'क्राझार सहराव थानाय बर' थुनलाइ आफादनि गाहाय मावख' रुपनाथ ब्रह्म भवनाव मोनसे मावफुं मेल जुथुमनायनि गेजेरजों बे थांखिखौ लानाय जादों। बेजों लोगोसेनो बर' थुनलाइ आफादनि गायसनथाइ सान 16 नबेम्बरखौ बे खेबाव गोदान दिल्लीयाव खुंहैनो थांखि लानाय जादों होननानै फोरमायथियो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि थरेन बर'आ। क'क्राझारनि जोंनि बर' थुनलाइ आफादनि गाहाय मावख' रुपनाथ ब्रह्म मेम'रियेल भवनाव बर' थुनलाइ आफादनि मावफुं आफाद मिरु मावफुं आफादनि दिनै जथुम जादों। आरो बे जथुमाव जोङो मोनथाम हाबाफारिखौ लानानै जोङो माने फारियै जों सावरायदोंमोन। सिगाङावनो जोङो माने आसाम सरकारा बावैसो माने आसामनि रायजो बेंगिरिनि गेजेरजों जिहेतु बर' रावखौ 12 थाखोसिम फरायनायनि जिथुनिखि माने खाबु होनाय थांखि, बेनो गेजेट नटिफिकेसन होनाय बा नटिफिकेसन होनाय बेखौ बरायदों आरो जोङो जोबोर गोजोननाय मोनदों। आरो जोंनि आसामनि गिबि मन्थ्रिजों लोगोसे आसामनि मन्थ्रि आफादखौ जोङो माने साबायखर बावदों। आरो जोङो बे 11 and 12 11 आरो 12 थाखोनि जिथुनिखि बिजाब फराय बिजाब बेनि सायावबो जोङो गोथौयै सावरायदों। आरो बे फराय बिजाबखौ आसाम सेकेन्डारि काउन्सिला जोंनो बानायनो थाखाय मोनसे जोंनो लाइजाम होदोंमोन। आरो बे लाइजामनि सायाव जोङो दिनै गोथौयै सावरायनानै जों थाबैनो आसाम सरकारखौ माने आसाम सरकारनि खावलायनायखौ जोङो मानिनानै जोङो थाबैनो मावफुंगोन बेखौ जोङो माने थांखि लादों। आरो लोगोसे क'क्राझाराव जानो गोनां बर' थुनलाइ आफादनि 62थि जथुमा बेखौ पाटगावआव देग्लाय जोङो लादों क'क्राझार जिल्लानि सिङाव। बेनि अक्ट'खौ जों दिनै थिग खालामबाय। माखासे आलासिफोरखौबो जों थिग खालामदों। आरो बे अक्ट'आ जाहैबाय फेब्रुवारि दाननि फैगौ बोसोरनि फेब्रुवारि दाननि 10, 11, 12, 13 सानब्रैनि हाबाफारिजों जोङो गाजा गोमजायै खुंनो नागिरदों। आरो बे पाटगाव जुथुमनो गोनां बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जुथुमायाव जों भारतनि सासे मन्थ्रि आरो आसामनि गिबि मन्थ्रिजों लोगोसे माखासे थुनलाइगिरिफोरखौ जोङो बहाय लेंनानै लाबोनो सानदों, खावलायनो सानदों। बेखौ जोङो दिनै थांखि लाबाय। आरो जोङो गोजोनथाव बाथ्रा, देग्लाय जोङो बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान 16 नबेम्बरखौ जों गोदान दिल्लीयाव गान्धी हिन्दुस्तानी साहित्य परिषदजों लोगो नांनानै आरो दिल्ली बर' एस'सियेसन आरो दिल्ली दुलाराय बर' फरायसा आफाद बे दालाय आफादजों लोब्बा लाखिनानै नबेम्बरखौ देग्लाय गोदान दिल्लीयाव खुंनो थाखाय जोङो मिरुआरि हिसाबै खुंनो थाखाय जों थांखि नाजावदों। आरो जोंहा थाखानाय हाबाफारि बायदियै जिल्ला आरो बेबायदिनो गुदि बर' थुनलाइ आफादफोर दं, लोब्बा आफादफोर दङ। बिथांमोनखौबो जोङो जाय जेरै हागौ 16 नबेम्बरखौ बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानखौ गाजा गोमजायै खुंनो थाखाय खावलायनाय जादों। आरो जोङो गासैबो रायजो राजाखौ खावलायदों जे जाहाथे बे बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान 16 नबेम्बरा मोजाङै खुंफुंजायो। आरो जोंहा माखासे बर' बिजोंनि जेंनाफोर दङ। बे बर' बिजोंनि जेंनाखौ जों गोथौयै सावरायदों। आरो आसाम सरकारखौ जों बुंदों जे बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनि बर' हारिनि जिथुनिखि माखासे जेंना बेखौ थाबैनो सुस्रांनांगौ। लोगोसे बिटिसि सरकार बा बिटिआर सरकारखौबो जों खावलायदों जे जोंनि माखासे माने जिथुनिखि गुबै माखासे दाबिफोर दङ बेखौ थाबैनो सुफुंनानै जोंनि दाबिखौ मावफुंनांगौ। बेखौ जोङो दिनै थांखि आजावदों। आरो बयखौबो जोङो खावलायदों जाहाथे जोङो बर' फिसा हिसाबै जोंनि रावखौ जोङो मुलुग दरबाराव लांनो हायो। आरो जिहेथु बर' रावा मोनसे
भारत संबिजिरनि 90 फारियाव हाबनाय मोनसे राव बेखौ मुलुग दरबाराव लांनो थाखाय मोनसे लिंक लेंगुवेज खालामनो थाखाय जोङो माने नाजागासिनो दङ आरो बयनिबो जोङो मदद बिनानै दिनै जोङो बेयावहाय रुपनाथ ब्रह्म मेम'रियेल भबनाव जोङो गोथौयै सावरायदों आरो बयबो रायजो राजानि मदद बिनानै जाहाथे फैगौ 62थि बोसोरारि बर' थुनलाइ आफादनि बे जथुम्माया पाटगावनि जथुम्माया जाहाथे मोजाङै मोजां जानानै थाङो बेनि थाखायनो माने राव हारि गासिबो धोरोम फाराग गैयाजासे बयबो मदद होनो थाखाय जों खावलायदों। फुटबल अनसायगिरिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। फैगौ 9 अक्ट'बरनिफ्राय जागायगोन सेथि इन्टार-6 शेड्युल प्रिमियार लीग 2022। बिटिआर सरकारनि गेलेमु आरो लाइमोन अनसाय बिफाननि बानजायनायाव बे लीगनि मेचफोरा क'क्राझार, चिरांनि बिजनी, बाक्सानि मुसलपुर आरो उदालगुरिनि डिमाकुसियाव खुंफुंजागोन। सा-सानजा भारतनि 6थि फारिलाइयाव थानाय काउन्सिलफोरनि गेजेराव गेलेमु आरो लोगोआरि सोमोन्दोखौ गोख्रोङै लाखिनायनि थांखिजों बिटिआर सरकारा बे इन्टार-6 शेड्युल काउन्सिल प्रिमियार लीगखौ गिबि खेबनि थाखाय खुंनो सिगांदों। बे लीगआव सा-सानजा भारतनि मोन 10 काउन्सिलफोर फारियै त्रिपुरा ट्राइबल एरियाज अट'नमास काउन्सिल, खासी हिल्स डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, जान्टिया हिल्स डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, गार' हिल्स डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, लाई अट'नमास काउन्सिल, मारा अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल, सागमा डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल, डिमा हासाव अट'नमास काउन्सिल, बड'लेण्ड टेरिटरियेल रिजियननिफ्राय गासै मोन 10 हानजाफोरा बाहागो लागोन। बादायलायनायाव देरहासार जानो हानाय हानजा एबा चेम्पियन हानजानो ट्रफिजों लोगोसे नोगोद 3 लाख रां, सेथि रानार्स-आप हानजानो ट्रफिजों लोगोसे नोगोद 2 लाख रां आरो नैथि रानार्स-आप हानजानो ट्रफिजों लोगोसे नोगोद 1 लाख रां बान्था महरै होनाय जागोन। बे सेथि इन्टार-6 शेड्युल प्रिमियार लीगनि गिबि बादायलायनायखौ फैगौ 9 अक्ट'बराव उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि मिनि स्टेडियामाव बेखेवजेनगोन आरो जोबथा एबा फाइनाल बादायलायनायखौ क'क्राझारनि साइन्स सेन्टाराव खुंनाय जागोन।